खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दङ बर' हारिनि सासे फिसा प्रेम नार्जारिया नेशनेल लेभेलाव रेफारि गनायथि मोनबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि प्रेम नार्जारिया CAT-2 आनजादाव जाफुंसार जादोंमोन। अल इन्डिया फुटबल फेडारेशनआ प्रेम नार्जारिखौ नेशनेल रेफारि महरै गनायथि होबाय। बेखौबो मख'नो नांगोन दि आसामनि गेजेरावनो बर'निफ्राय सासेल' प्रेम नार्जारिया रेफारि महरै सायख'जादों। औवानि दालां बायनानै गोब्राब जाब्रबथाय जादों स्कुलनि फरायसुला फरायसुलिफ्रा। बे जाथाया सिलापथारनि उजनि मध्य चिचितवानि। गिख्रंथाव जाब्रबथाय जादों स्कुलनि फरायसुला फरायसुलिफ्रा। जनाई बिधान सभानि उजनि मध्य चिचितवानि सहबारियाव गंसे गोजाम औवानि दालांआ बायनानै गोब्राब जोखोम जानायखौ सुलुङाव मिथिनाय जादों। 20 जन गथ'फोर जोखोम जानायनि अनगायैबो गोब्राबसिन जोखोम जानाय 7 गथ'फोरखौ थाबैनो सिलापथार आदर्श देहा फाहामसालियाव थिसननायनि अनगायैबो माखासेखौ धेमाजि आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरनायखौबो मिथिनाय जादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला सहबारि ओनसोलनि सुबुंफोरा सहबारि थवा दैनि सायाव गंसे फाक्कानि दालां गैयिलाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा निजा पकेटनि रां खरसा खालामनानै गंसे औवानि दालां बानायनानै लादोंमोन। बिनिनो दिनै फुंबिलिनि समाव माखासे फरायसुला फरायसुलिफ्रा फरायसालियाव फैबाय थानाय समाव हरखाबै बायना होना गोबां गथ'फ्रा गोब्राब जोखोम जानाङो। 1950 मायथाइनिफ्रायनो बै गामियाव गंसेबो मोजां दालां गैयिलाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा भुगिबोनांदों। दुखुथिया रायजो राजाफ्रा। जोबथानाय खौरां। नोंथाङा हालदैखौ बांद्राय जायो नामा? अब्ला साबधान जा एबा नोंथाङाबो मिथिना लानाया गाहाम। मानोना हालदैखौ बांद्राय जायोब्ला देहानि थाखाय खैफोद गोनां। हालदैखौ बांद्राय बाहायोब्ला नोंथांनि देहायाव सोमजिनो हागौ गेस, सानाय सुनाय आरो मोदोम मानख्रुनाय बेराम बायदिफ्रा नुजाथिनो हागौ होनना बुंथियो भेटारनियारि जिम्स देहा फाहामसालिनि बारग' टेकनिशियान याहुसी यादबआ बुंथियो बै बाथ्राखौ। नोंथाङा नांगौनि बारा हालदै जानायनिफ्राय गावखौ गोजानाव दोननो नाजा आरो जायफोरहा थै गनाय बेराम दं बिथांमोनहाबो सांग्रां जानाया गाहाम होनना बुंथियो याहुसी यादब बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।